हामबाय लामसोखौ दिनै जतन सामानो चंमारिनि रेजाल्ट ओंकारि दिनै अखरि दङ दाबो फार्स्ट राउन्ड जे खवाइ 24 नि कन्स्टिट्युएन्सिनि तिब्रमथानि रनजित रनजित ब्रह्म बो फार्स्ट राउन्ड 6257 6-57 ओमफ्राय IPF टीमांखा 173 173 देब्रमा मांखा 1391 1391 ओमफ्राय ते इंडिपेंडेंस दंगरो 99 टोटल 99 ओमफ्राय ते नोटाव कलायखा 87 ओमफ्राय नाइटनि बुकुराव तेबो 2 राउंड ऑफ अपडेट नंगरि दं